मबाइल नांगौनो सनालिनो, ओमफ्राय डिस्टार्ब खालामगासिनो दं आंखौ। दे सनालि, थाफर मारो सनालिखौ, एक थाफर इसा। आबै। ए बेनो 50 थाखानो र' लांबालायनि। आरो खुलि नाय, लोगोफोर नायदो खुलिनानै। र' नैबेखौ खेवनांगौ। वाव, मा जिनिस बेलाय? वाव, बोरै नायनो आं सनालिखौ? आरो वाव, मा? हाय लोगोफोर, गुड मर्निं। सनालिनि बरायनाया अ जायासै होननाया। सनालिया दिनै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायजोब्बाय नै आखाइ खबजोबनानै। मबाइल नांगौनो सनालिनो, ओमफ्राय डिस्टार्ब खालामगासिनो दं आंखौ। दे सनालि, थाफर मारो सनालिखौ, एक थाफर इसा। दे सनालि, अच्छे से मारो। सनालिया बिदानि मबाइल नायदोंमोन बै दखानाव, ओमफ्राय आंजों लेंबोजाबाय दै लायनो होननानै, ओमफ्राय बिदायानो गैला गायब। बेखायनो सनालिया रागा जोंनानै एबार नोंनि मबाइला हरदो होननानै आंनि मबाइल। भिडिअ नालाय इसे। खाफाला बाजि। সনালি সাইদুল দাদা আছে না? সোনালি দাদা কিছু দিনে ভাত সাত খাইতে পাই না? না, খালি সন্ধ্যা করে 5টা কিন্তু খাইতে পাবে না, 5:30 না। তারপরে আর রাত্রি নাই না, 3টার দিকে না সকালে? সকালে 3টা। সোনালি দেখতো ও এখানে সব কিবা আছে, রুটিন আছে, এক্সামের মতন রুটিন আছে। সকাল 5টা। হ্যাঁ, ওর আগে খাওয়া লাগে, 5:50-এর আগে খাওয়া লাগে, যা খাওয়া লাগে। আর সন্ধ্যা করে 5:32 আগে, 5:32 আগে, 5:32 পরে পরে। ও কি খাবো খাও। তারপর রাত্রির মধ্যে তো নাই না? রাত্রি খাওয়া খাওয়া নাই, রাত্রি রাত্রে খাও খাও। রাত্রি বিকাশ খাওয়ার মধ্যে যদি খাও কয়বার খাওয়ার পাবেন? একজন মানুষ তো একবারে খাবার একবারে খাবো না, একবার সন্ধ্যাবেলা খাও আবার রাত্রে খাও, দুই টাইম। ঠিকই আছে। সিগারেট নাই, তোর পয়সা বাঁচিয়ে গেছে পয়সা। আরে ভাই ওইটাই লাগছে, অন্য কিছু মানে দরকার নাই। ও এইটা তো নাই, পাই না। কইস না আরো হইছে হইছে, লাগে না। তার জন্য ওইখান থেকে বাইরে হই না আমি। सान्दुं गोसाथार लोगोफोर, बालुलु मोनथारदों जानो। ओरैबायदि गरम ना, उन्दुनोसो ओंखारबाय, जिनो बालुलु दुरबल मोनथारदों, मोखाङा फिथर फिथर जादों मानो। मा खालामनो लोगोफोर, बरिंनो। दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर। Girlfriend boyfriend. आबै फैदों आरोना जोंहा, ओमफ्राय दायो आङो संनोबो टाइम गैला ना लोगोफोर, मबाइलखौ लादो। संनोबो टाइम गैला ना आङो, बेखायनो मा होनो जोंनाव फैदोंमोन आरोना, ओमफ्राय गेटआव दंमोन। ओमफ्राय आइया फन, मबाइलाबो आंना दिनै मा जाखो मर्निंनिफ्राय मबाइलानो, मर्निंथ' नङा दहायो जखन दखान खुलिफैदोंमोन बेनिफ्राय जायासै आरोना। ओमफ्राय मा होनो सासे सिनायनाय आरोना, बिनिनो बे बानायनानै होबाय आरोना, जाबाय। मबाइला बोरैबा हें जानाय बायदि जादोंमोन आंना, एखमबा एखमबा बिदिनो जायोना मबाइला जाला आरोना, गोदान लानांसिगोन एसे उनाव, फैसाबो गैथ'वा। ओमफ्राय दायोथ' सोर संहैबावनो ना, बाजारबो आङो ना लाना फैदोंमोन, खिन्थु फ्रिजआवसो दं आरोना, आङो संहैयो टाइमानो थोआना लोगोफोर, लेट जाबाय, माथो खालामनो। ओमफ्राय आबैजों नानिजोंखौहाय बे आदामोननि हटेलावसो ओंखाम जानो थिनहरबाय आङो, फैसा हरनानै जाहैदो होननानै। नों हटेलाव जाबाबो बेनो, ओमफ्राय न'आव लाबोनानै संनाय मानाय टाइम बेनोखा, ओरै जेरैबो फैसा थांगोन, बेयावनो जादो होननानै। ओमफ्राय होननानैनो बिबैनिखौनो एसे जाथोंसै होननानै ओमफ्राय आरो सिनायखायोना जोङो थांबाय थाग्राखौ मैया आं थाइबें जाहैदोंमोन बिसिनाव। दा दसे नायनोसै आं र' दा जानो थांदों दासो दा दसे नायब्रबना फैनोसै आं दखानाव रावबो गैयाना मानसि गैया नङाबालाय थांफा जागौमोन थाग्रा जुदि सोरबा दंमोनबा आरोना गैथ'वाना बेनि थाखायनो। स' नायसै दिनै मा जायो दिनै एकदम बिराद फिथर जाजोबदोंहाय मोखाङानो जा बोरैबा जाथारदों आंहा। दा लोगो मोनफिनगोन र' लोगो दसे उनाव। थुनालाय मादि गेलेदों आबै बाव जिरायनानै दङ। बरिंथार लोगोफोर आबैमोना ओंखाम जाखांबाय जाखांनानै जिरायनानै दं आरोना न'आवबो रावबो गैयाना जों गोजाल'। सनालि फैगौ दै नै वाव मा जिनिस बेलाय वाव बोरै नायनो आं सनालिखौ आरो वाव मा जिनिस बेलाय वाव माथो सैमा फिसाजो माथो सैमा फिसाजो सनालिया आयु आरो गाज्रि गाज्रिसो हायाव बुथुमनायखौनो बामबावबाय आंहा लासै बे गथ'खौ गाज्रि बाजिनो छे गाज्रि गाज्रि खियाव बोनानै लाबोनायखौनो बे हायाव बोनानै लाबोनायखौनो बे हा नाङोना बेनो सैमा फिसा सैमा फिसा नङा माथो बेलाय आथिङा बेनो बे साखायानो आथिं बेनि बे साखायानो आथिं बे साखाया गारि साखाया येस। हेल' लोगोफोर आबैजों रायलायनो थांबाय आबैजों थाखाला बुरि bye bye love you take care. Yeah, cute. बुनि खाफालाव एसे सनालिया गाबखांबाय दा आनन्दजों बुजानानै लौथिजों आंजों बुजादों सनालिया ओमफ्राय आनन्दजोंबो होजादों ओमफ्राय भिडिअ बानायजादों सनालिया। ओइ थांलाय दा आनन्द बिलाय दा आं दहाय गाबनाय भिडिअआ बोरै नायनो होननानै बिलाय थांलाय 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 थांद' दे मोननै रायजाबाय नों खामानिखौनो रायजानाय मावो नालाय मोननै रायजाखागोन ना दहाय मानो गाबा दे ओंखारसो गाज्रि गाज्रिनो मबाइलाव गाज्रि गोजानाव थाब्लानो होमबासो नुगोन ना नोंखौ। कत्ता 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 कच्चा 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 कत्ता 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 कत्ता। वाव सैमा फिसा सनाना मेगनानो गैबावा जाहैदों। चे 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 माबोरै सैमा फिसा बेलाय मेगन गैलायलाय गेलेग्रा देनजारलै सनालिया आंनि बिदि सैमा फिसा गारिसो आदसा देनजाराबालाय सनालिया गम थिथिसोमोन सनालिया रायलायनो रोङामोन दा आरो देनजार देनजार रायलायग्रा जाबाय आबै बायदिनो सनालिया ना आबै बुरै बायदिनो। दिनै सनालिया रागा जोंनानै ब्रास खालामाखैनो ना सनालि लाबोबाय ओमफ्राय ब्रास गोदाना देखायफैद' लोगोफोरनो देखायफैद' ब्रास गोदाना माबायदि नोंना देखायफैद' देखायफैद' थांद' लायनो खारलांथारबाय मनानै थां लाबो दे सैमा फिसाखौनो मोनबाय ब्रास गोदाना दाबो मोना ब्रास गोदान लायनो थांदों सनालिया देखायनो नोंसोरखौ बोरै लाबोदोंमोन लाबोबाय दहाय बायनानै लाबोदों जोंहा सनालिजों क्रिमबो गैलामोन आंहा सनालिनि क्रिमखौसो फुनगासिनो साननै जाबाय सनालिनि क्रिमखौ फुननाया। ओमफ्राय आंना क्रिमालाय आंनि ब्रास आंना ब्रास वाव ओमफ्राय मा मा लाबोआ गावनो ब्रासानो प्लास्टिकनि सिबायलाय आयै आंनि न'खरानो सिफायजोबसिगोनहाय सनालिया प्लास्टिकसो होनो दा मा मोजाङै देखायना मोजाङै लाब्रा दे हांगार दे आखाइ हांगार नै सनालिना ब्रासआ 50 थाखा होनो बेनो ब्रासआ खलथब दंलायलायो माबादि माबादि। माबायदि ब्रास दङ बेलाय? नै जि मारिनाय दा बेनो 50 थाखानो र' लां बानायनि। माबा खुलि नाय लोगोफोर नायदो खुलिनानै। र' नैबेखौ खेवनांगौ होमबासो जायो। लोगोफोर बेखौ खुलिनांगोननो दे। आयसु। र' लोगो मियाव मियाव ब्रासखौ खुलिनांगौ दे लोगोफोर। सिनटेक्सोना बेयो। हा? सिनटेक्सोना। ब्रासो ना बिनि सिङाव खरसे दङ। हा? वा गथ' गथ' गथ'। हा? मियाव सौदों। र' बिदि खालामबा गाज्रि जायो। वाव नै लोगोफोर आंनि ब्रासखौ जा बरियाखा नै ओरै थेबना ओरै एक्सुजों अरस'नानै होजाजोबलायबाय वालाव दोनो ब्रास खालामनो। ना वाइ वाइ बिनिया लोगोफोर। ओमफ्राय मावजि दंलायलायो नै मालाय। नै ओमफ्राय दहायो आंखौ होना आरोना फुङावहाय मा होनो नैबेनि सासे बिदा दंना नैबे दखानदारा आङो दिनै रागा जोंनानै ब्रास खालामाखै जालायलायबावबाय। आं बेखौनो नांखागौ ना लोगोफोर। आइ नै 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 नोगोर आबै जाबाय सनालिया हनै आबैया मिनिहरगासिनो नोंखौ हनै दादा जाथिया फैबाय। आंनि ब्रासखौ लागोन बियो।